खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जबनि स्लाव बरायग्रोनाय जाबाय आरो दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावनाय जाबाय लोगोफोर जोंहा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय डिपुटि कमिशनार जायखौ जोङो सर्ट फर्माव डिसि होननानै बुङो डिसि अफिस शिबसागर बेनिफ्राय जोंहा जुनियर एसिस्टेन्ट पस्टनि थाखाय साख्रिया ओंखारना फैदों बिनि गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोननो हागोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो नोंथांमोना दासिमबो चेनेलाव माने सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो सानफ्रामबो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो जोंहा लोगोफोर बे एडभार्टाइजमेन्टनि माबाया डेटआ 23 डिसेम्बर खालि जामाने बे एडभार्टाइजमेन्टआ ओंखारना फैदों आरो लोगोफोर ओमफ्राय दा बेखौ आं नोंथांमोननो एसे खोन्थानि एडभार्टाइजमेन्टखौ बेसेबां सेलारि मोननो हागोन बेखौ नोंथांमोननो आं खोन्थानि गिबियावनो जोंहा गासै टटेल पस्टआ दङ लोगोफोर 13था माने गासै जोंहा 13 जन मानसिखौ लानाय जागोन ना जुनियर एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय दा बिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ 14,000निफ्राय मोननो हागोननो 14,000निफ्राय 60,500सिम नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोननो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना 6,200 ग्रेड पे हिसाबै मोननो हागोन होनना बुंदों आरो आदार एलावेन्सबो नोंथांमोना मोनफागोननो दा आंथ' नोंथांमोननो दा सिगाङाव बुंखादोंमोन एप्लाइ अनलाइना जोंहा दिनैनिफ्रायसो स्टार्ट जादों माने जोंहा दिनै 25 डिसेम्बर नालाय 25 डिसेम्बर दिनैनि दहाय 10टा AM निफ्राय एप्लाइ अनलाइना जाबाय ओमफ्राय जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय जानुवारिनि 10 थारिखआव जोंहा एप्लाइ अनलाइननि लास्ट डेटआ जोबफैगोन 5टा PM आव एप्लाइ अनलाइन खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांनांगोन ना बेखौ होनानै दोनखादों आं बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना सोरबा एप्लाइ खालामनो सानदोंबा भिडिअनि डिसक्रिपसनाव एप्लाइ अनलाइन होननाय मोनसे लिंक मोनगोन नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामहैबानो जाबाय पस्टनि नामखौ आं होनखादोंमोन आं जुनियर एसिस्टेन्ट दा बे 13टा पस्टखौनो जा माखासे केटेगरि वाइसआव राननाय दंबावो नोंथांमोना बेफोरखौ गासैबो डिटेल्सै नायनो हागोन जेरै SCPनि थाखाय सासे दङ STHनि थाखाय साथाम दङ SCनि थाखाय साथाम ओमफ्राय EWSनि थाखाय सानै दङ आनरिजार्भनि थाखाय सासे दङ बेफोरनो जाबाय माखासे केटेगरि वाइसआव राननाया लोगोफोर दा बेहाय माखासे बैसोखौ बेसेबां जानांगोन बेहाय होनाय दङ जेरै होनाय दङ नोंथांमोननि बैसोआ 18 बोसोरनि उन्दैसिन जानो मोननाय नङा 18 बोसोर जानायनिफ्राय 40 बोसोरनि गासैबो केन्डिडेटफ्रा नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामजोबनो हागोन आरो बेहाय माखासे एजनि रिलिजनबो होनाय दङ जेरै SC ST बिथांमोननिया 45 इयार्सनि गासैबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन जेरै SC ST बिथांमोना ओरै जागोन आरो जेनेबा 18 बोसोरनिफ्राय स्टार्ट जानानै 45 बोसोरनि सिङाव थानाय गासैबो SC ST केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन आरो दा बे क्वालिफिकेसन नोंथांमोननि फरायनाया बेसे जानांगोन जुनियर एसिस्टेन्ट बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुवेट पास जानाय जानांगोन नोंथांमोनना ग्रेजुवेट पास जानाय जाथारनांगोन जायखिजाया स्ट्रिमजों आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा साइन्सआनो जा जायखिजाया नोंथांमोना ग्रेजुवेट पास जाबायबा अब्ला नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन बे जुनियर एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना लोगोफोर ग्रेजुवेट पास जानायजों लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट थानांगोन नोंथांमोना कम्पिउटार लानाय जानांगोन 6 मान्थसनि जुदि नोंथांमोननियाव कम्पिउटार सार्टिफिकेट दङ 6 मान्थसनि अब्ला नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय जुनियर एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय एप्लाइ अनलाइन खालामनो थाखायथ' आं होनखादोंमोन नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामहैनांगोन आं बेनि गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोननो होनानै दोनखादों माने एप्लाइ अनलाइन लिंकखौ आं नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों आरो बे एडभार्टाइजमेन्ट लिंकखौबो आं नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों दा नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव मा डकुमेन्ट्स आपल'ड खालामनो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि गिबियावनो नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेटआ जुदि नोंथांमोननियाव दङबासो एप्लाइ खालामनो माने होनांगोन गैयाबाबो जागोन आरो बेहाय इफ एप्लिकेबल होन्दों नालाय ओमफ्राय सेकेन्ड नाम्बाराव EWS सार्टिफिकेट जुदि नोंथांमोननियाव दङबा होबानो जाबाय आरो गैयाबा गैयानोसै होआबाबो जागोन एज प्रुफ हिसाबै नोंथांमोना होबानो जाबाय बार्थ सार्टिफिकेट नङाबा एडमिट कार्ड होबाबो जागोन मेट्रिकनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्ड नोंथांमोना बेखौ होथारनांगोन ओमफ्राय एडमिट कार्ड नोंथांमोना होनांगोन ओमफ्राय एडमिट कार्ड नङाबा जायखिजाया पास सार्टिफिकेट होबानो जाबाय मेट्रिकनिखौ पास सार्टिफिकेट होनो नांगोन हायार सेकेन्डारिनिखौ मार्कशिटजों पास सार्टिफिकेटजों ओमफ्राय पास सार्टिफिकेट आरो मार्कशिट ग्रेजुवेटनि नोंथांमोना बेखौ होनांगोन ओमफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोननि 6 मान्थसनि कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोना होनांगोन जुदि नोंथांमोना 1 इयारनि कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना बे 6 मान्थसनि जायगायाव 1 इयारनिखौबो होनो हागोन बेनिफ्राय नोंथांनि फट'ग्राफ होनांगोन ओमफ्राय NOC फ्रम कारेन्ट एमप्लयार इफ एप्लिकेबल जुदि नोंथांमोना NOC माने सोरबाफोर दायो माने इमप्लयि मावोबा जुदि दङबा नोंथांमोना NOC नोंथांमोना होनो हागोन होनदों आरो बेनिफ्राय नोंथांमोना जुदि इनकमप्लिट मोजाङै नोंथांमोननि फिलआप खालामनाय जायाबा रिजेक्ट खालामनाय जागोन एप्लिकेसनखौ नोंथांमोना बेनिखायनो मोजाङै फुरायै माने फिलआप खालामबानो जाबाय एप्लिकेसन फर्मखौ प्रसेस बाय प्रसेस दा जोंहा सेलेक्सना माबोरै लानाय जागोन बेखौ नोंथांमोननो खोन्थानि फार्स्टआवनो जोंहा लोगोफोर रिटेन टेस्ट लानाय जागोन बेहाय होनाय दंखायो साबजेक्टआबो मोनथाम दङ गासै साबजेक्टआ ओमफ्राय टटेल मार्कसआ जोंहा
250 जा गासै टोटल मार्क्स दङ दा नोंथांमोना बेनि गासैबो डिटेल्सखौ नायजोबबानो जाबाय जेनेबा एग्जामा माला लानाय जागोन बेफोरखौ नोंथांमोना गासैबो मोजाङै डिटेल्सै नायजोबबानो जाबाय बे एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना फरायनानै नायजोबबानो जाबाय बे गासैबो डिटेल्स होनाय दं बे नोंथांमोना नुदों जानांगौनो फार्स्टआव ओरैनो दं आरो बे रिटेन एग्जाम जागोन बे रिटेन एग्जाम जाखांनायनि उनाव ओमफ्राय मोनसे प्रेक्टिकेल टेस्ट लानाय जागोन कम्पिउटारनि प्रेक्टिकेल टेस्ट लानाय जागोन नोंथांमोननियाव 50 मार्क्स थागोन बेहाय प्रेक्टिकेल बे कम्पिउटार टेक्स्टआव ओमफ्राय फाइनाल सिलेक्सन रिजेक्सन नोंथांमोननि मार्कआ जुदि हाइस्ट दङबा जुदि नोंथांमोननि रिटेन टेस्टआ मोजाङै जानो हादों आरो कम्पिउटार प्रफिसियेन्सि टेस्टआ मोजाङै जाबायबा नोंथांमोना माने सिलेक्सनाव जानो हागोन बे जेबो इन्टारभिउ लानाय जानाय नङा आरो फाइनाल साबमिसनखौ बिदिनो लानाय जागोन बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय 10 तारिख जानुवारि 10 तारिखनि सिगां नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोना अननानै लोगोफोरनो शेयार खालामदो आरो नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो सानफ्रोमबो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो आरो नोंथांमोना माबाफोर सोंलु सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम गोजोन्थों लोगोफोर